Hello my friend, welcome to back my YouTube channel. आंनि YouTube channel नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बेरायहोनाय थाबाय। बेनो आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ जागोन। दिनै फार्स्ट ब्लग भिडिअ नायदो नोंथांमोना। दिनै माने जोंहा जांख्रा बेनिफ्रायनो आङो स्टार्ट माने भिडिअखौ बानायनाय जागोन। बानायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि जायो। नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। रेडि गासिबो रेडि जाखाजोब्बाय, गायग्राफोर फैगासिनो दं। नैबे जाबाय जोंनि आंनि बाबा हालेवगासिनो दं बियो। ट्रेक्टरजों फोमोनजोबखाबायमोन। थावआ माने गोजौ गायखौ हालेवगासिनो दं। बिराद मावो जोंना बाबाया, एसे एनैल'खौ सुखुआ। ओंखायनो नै दा नांगोलजों फिनसे फोमोनबावगासिनो दं आरोबाव। ओरै गासिबो रेडि, ओरै माखासे फैबाय नै गायगासिनो दं। गायनांगौआ बुरजाथार। नायदो लोगोफोर, आंना माइ गायग्रा लोगोफ्रा सफैबाय बिथांमोना। बिसिबां गायनो हायो नायनोसै। सासे नायदो दै, दासो लेंसिया मारिदों। रोंगोन ना रोङाथाय लेंसियाखौ मारिनो। नायलांबाय थादो बिसिबां गायो नायनोसै बिथांमोनखौ, बिसिबां गायना होलांनो हायो आंनो जांख्रायाव। बिथांमोना स्टार्ट माबायदि गायो नायनोसै लोगोफोर। बिथांमोननि गायनायखौ नायदो। नायनायावथ' बिथांमोना फुरा गायख्रुबग्राखा, फुरा गायसिगोन दिनै बिसोरो। मोजाङै गायलै खिन्थु। नायदो जागायबाय। नायनाय गैया, बिदि नायनाय गैयाथ'। सासे नै लाजिनानै दाबो गायनो रोङासै। गायनो रोंगोन ना रोङाथाय नायनोसै दिनै। मोजाङै गोसो होनानै गाय, मोजाङै। नायदो नै जोंना फंबाया रिंखां, देन्जारसो बियो। बे बिनानाव जुलि। आरो नै नायदो आंना फंबाया सासे दंबावोसो, बिराद देन्जार बियो। नायदो आरो बिबाजैबो दंबावो नै, बेवाइबो दङ। लाजिखांबाय सासे गंना थांबावबाय हनै, नायदो बेवाइया। नै ओरै दंबावो बिमादैजों आरो बिब'जों नै गोगोम दब्लायसे हांबायानो। माइ गायदों जोंहा नै दिनै जांख्रा। फुरा होसिबाय, फुरा होसिबाय नै, फुरा होसिबाय नै। माबायदि गायदों नायदो। रोंदोंना रोङाखैथ' आंथ' बिसास खालामलाय लाङासैलै गायनायखौ। जाबाय। रायदो नै फंबाया माबायदि गायो नायदो एबार। आं गायनाया जादोंना जायाखै लोगोफ्रा कमेन्ट खालामना खिथाहर। फंबाया नै जायाखैबा दुब्लि बारियाव फैनानै फोरोंफैबानो जाबाय। माने 10 बोसोरनि उनावसो माइ गायदों दिनै फार्स्ट टाइम। गोबाव जाथारबाय नै जोंना सारा। याथ' गायबाय थाग्राखा सारा मालाय। दिनै फुरा गायस्लायजोबगोन बिसोरो। नै जिदुमदाया होसिबाय बियो टाउननि, नाथाय माइ गायनो रोङाबाबो एकदम दिनै नै उफाय गैया, गायनांगौ जाबाय।
Rồi, बिनानावा नगद गोगोमसो गायनायाव बिद' ओइदो मिसिनाबो हास्लाबा बिजों गायनायाव गोगोमसो दुब्लिबारियाव भिडिअ खेबनाया एसे मजायानो बेलेग जायोलै बायदिबो नै नोजोर एसे लायरावलाय माबायदि मोनदों ओमफ्राय नों माइ गायनानै नङा माइ गायना माबायदि मोनदों थिगैनो दं सिस्रायोलै बिराद नै बेखौ मोजाङै खेब नै बेखौसो माबा माइखौनो दागाय होनथारोना सिया दागं ओइ एसे नावलाय ओरै नै जाम्बा नोंहा थब समखानाय रावबो सिनाय गैया दे ओइ आयु दारिया गेजेराव गैया गन्थंजों फाग्लासो जागोन नै बे फंबायखौ नायलाय ओइ फंबाय डेन्जार स्टुडेन्ट भेरि बेड थफियाबो डेन्जारसो बिना प्लास्टिक लाइबावसो मालाय औ गामसा गाननो रोङि खनायाव गायगासिनो आरो सिरिथार कमप्लिट जाबाय गायखांजोब्बाय गासिखौबो नायदो कमप्लिट गायखांजोब्बाय